Finally जों सफैबायानो दा रेसिबिलनि टुरिस्ट सिराखानायाव हाबलांसै सिङाव मा दङ नायलांसै हाबबायलै जों हाबबाय सिङाव हाबबाय फुरा हाग्रा बारि फानाखै मै दंमोनब्रा जों आगोल उन्दैयाव फैबा गोगोम फालो मै दंमोन मोसाया मासेल'मोनलै दा नायनोसै सिङाव हाबनानै मा दङ बयनिसिमबो गाहाम हामलायहरनाय जासिहरनायजों आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनो थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ जों दा वेस्ट बेंगलनि रिसिबिलाव बेरायनो फैदों स' सिङाव हाबना नायलांसै मा दङ नायफालांदो नोंथांमोनाबो बैनि गेटआ मेन गेटआ टिकेट दाननानै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम जायगाया मोजां दे आराम मोनथारो ओरै हाग्रा आगोल नैबावनो दंमोन नालाय मैया नैबावनो मोनदों आगोल दावराय थांग्रोनोसै आं थांगोन बेला बेयाव दावराय दंना बेयाव दावराय थांग्रोसै बाथ' दावराय बायदि माबायदि बाथ'आ नै एथ' गिदिर एक केजि जायालै बेनो गासिबो बागान जाजोब्बाय ओरै नायनि ओरै सिङाव मा दङ बेयावनोथ' गोलेर दंमोनलै गोलेरानो गैया माथो थागोनब्रा दंनाया दङ बैयावल' फैलाय नोङो बे सिङाव हाबना थाजोब्बायलै बिसोरो गन्थं मुराफोर बायदि थायो नङाबा नुलांनांगौमोनब्रा मासेसो ना मा दंलै दावराय दावराय खाना जोब्रा जोलाया बिदि जालै जेबो गैला माथो जिउआनो गैया माथो बावनोथ' नुनांगौमोन ना जोङो हनै गैला माथो हनै गोरलैलै गोरलै एसेयाव लहमाय नै नैबे मुरुब्रा ना माबा मोसादेब बे दंमोन नाथाय गैया सान्दुङाव बिसोरो बोरै थानो गैला नेव जेबो गैला दा दङ दाने सिङाव बै सिङावसो थायो खोमालै सिङाव दंहैयो नामा फट' खेबनांगौमोन दा मोनसे बे दालांनिफ्राय आगोल खासियाव नुयोमोन दाथ' दंना गैयाथाय देवखा नायनोसै माथो wah Bodoland ini nih boatingnya ini mungkin mah orang ini boatingnya boleh yang situ nggak mungkin bah kok kasih mau melihat kan
खोथिया फोग्रा पान्था बेरादालै बेयो गं मैना मिनिनो नै फालो फालो दंखायोलै खोथिया फोग्राया गं गोलावनो नै सायाव सायख्लुमाव आराम थाजोबदों नैबे खोथिया फोग्रा मैखौल' नुनानै गोजोननाय मोनबायलै दस्रायाथ' जेबो मोजां गैया बेयावनो साबसिन मोनबाय जा फालो फालो दं खमावनो 30थासोनि खमाव गैयालै गं मैना खोथिया फोग्राजों गासिबो माथो लख्रा दंबावलाय लख्रायानो गैयाबा मायबा हाबखुमाना थाबाय मालाय जों दा नायखांबाय बेरायखांबाय एसेबां मोजां मोनाखिसै माने जिबौ नुदों दाउराइ आरो माखासे दाउ माबाखौ नुवाखिसै मैखौ नुदों मैया खोथिया फोग्रा एकदम फालो फालो दंखायो दा लेवपार्टखौ नुवाखिसै जोङो सिगां लेवपार्टखौ नुदोंमोन आं क्लास 4आव फैनाय समाव